मोजांसो आं जोबोद दै गांदों बेखौ आंखौ लोंनो हो आं बुंदों बे दैखौ नोंनि नङा बे दैयाव बिस दङ बेखौ गार मा बे दैयाव बिस दं दैजि फिसा नों मानो बेबायदि खामानि मावो सोङा हौवा नों मानो बेफोरबायदि गिलासनि दैखौ लोंनो नागिरखो आयै नोंनि खुगानिफ्राय दिनै मा राव ओंखारखो आं खोनानानै आंनि बिखाया जोबोद दुब दुब मावबाय आरो जोबोद संखि हाबबाय बेफोरो मा खोथा जाखो आय' फिसा हिन्जाव दिनै नोंखौसो खोमाना लानायनि आखल जाबायमोन आंनि आय' फिसा नों माब्लाबाबो बेफोरबायदि गिलासाव थानाय दैफोरखौ दालोंसै दे आइ नों फैदो नोङो फैदो आयौ हाबाब गिलु बालु मा आसरित बे गिलासाव बोरै बिस थाखो बे गिलासनि दैखौ सोर नोथो लोंहोनो नागिरदोंमोन सोरजोंथो एथ' दुश्मन जानानै दङ सोरखौथो बुथारनो नागिरदोंमोन आयौ हाबाब आयौ दैजि खोनाया नामा नों ओइ दैजि आं नोंखौ बुंदो ना न' सिङाव फैलाय आयै नोंजों थांफानोनो गिनाय मोनबाय आं गिनो नाङा आइ आं नोंनि बिमासो आं नोंखौ मुंबो खालामा नों आंजों फैल' आयै आरो बेसे गोजान जायगायाव लाना थांबावनो हास्थायखो आंखौ बबे जायगायाव लांनो नागिरदों आयै मानो बबेयाव थांगोन ओरै फै आं नोंखौ जेरावबो लाङा खोनासंलाय फिसा आं नोंनो फंसे बाथ्रा बुंनोसो नागिरदों आयै नों मानो बिदि आयै नों मानो बिदि नों गिलासाव मानो बिस होआ आयै नों दिनै आंखौसो बुथारनानै लासिगौमोन आयै सिरिथा फिसा आरो बारा गोसा दारायलाय सोरबा खोनाब्ला जोबोर गिदिर हांगामा जागोन फिसा खोनासं आं नोंनो खोन्थानो बे दैयाव आं बिस होदोंमोन आयै एथ' गाज्रि साननायखौ नों बोरै गोसोआव लाबोनो हाखो दैजि फिसा नों दाबो उन्दैयैनो दङ नों मोनथिथ'आ बे दैयाव आं बिस लागायदों ओरैबायदि बिस लागायदों गिलु बालु खाटारनाक ओरैबायदि बिस बियो दैजि फिसा बे दैयाव आं बिस होनानै सोरखौ बुथारनो नागिरदोंमोन मिथिगौ नों मिथिगौ सोरखौथो अयनाय खालामनो नागिरदोंमोन नों आयै देरहाखौ मा देरहाखौ आंनि आयं देरहाखौ औ नोंनि आयं देरहाखौ बियो मिथिगौ बियो आंनि खावलायाव सोबादों आंनि खावलायाव आखाइ होदों बिनिखायनो आङो ओरैबायदि रागा जोंबाय आरो ओरैबायदि खिथेर लाबाय सि आयै नों दिनै सासे मानसिनि जिउ जानो नागिरदों नों मिथिया नामा मानसिनि जिउखौ जानो गोजौआव थानाय गसाया रावनोबो पावार होआखै खालि गसाइनि आखायावल'सो दङ मानसिनि जिउखौ फोथांनाय आरो लांनाय आयै बे खामानिखौ मावोमोनब्ला नोङो माब्लाबाबो गसाइनिफ्राय निमाहा मोननाय नङामोन बेखौ आं जेबो मिथिया नों जेबो मिथिया फिसा बेफोरखौ नों दाबो उन्दैयैनो दङ नाथाय नों बे खोथाखौल' लाखिदो आइ आं बे दैयाव बिस होनानै नोंनि आयं देरहाखौ बुथारनो नागिरदोंमोन बे खोथाखौनो रावनोबो दाखोन्था दिनै केन्सेल जाबाय बे खोथाखौ नोंनि नोम्फानोबो नोंनि नोम्बय सानोबो नोंनि आयं सोरांस्रिनोबो आरो नोंनि आबै आबौ नों रावनोबो दाखोन्था दे जागोन दे रावनोबो खोन्थाया औ फिसा जेब्लायबो बिमानि दुखु सुखुखौ साननो गोरों जा बिमाखौ जेब्लायबो अन बिमाखौ जेब्लायबो सनमान हो बिमाखौ जेब्लायबो बासाय न'खरनि सोरबा मानसिफोरा मिथिब्ला आंखौ बे न'खरनिफ्राय गोजान खालामगोन आरो आंखौ गोजान खालामनाय माने नों आलाय सिलाय जानांनाय नों जुदि आलाय सिलाय जानो गोसो गैयाब्ला नों बे खोथाखौ रावनोबो दाखोन्था दे आयै आंल' नङादां जानांगौ बे संसाराव जोनोम मोननाय गासैबो सुबुङानो रावबो गावनि बिमाखौ खोमानायखौ हास्थाया गावनि बिमा गोमानायखौ रावबो लुबैया आंबो लुबैया जेब्लायबो नोंखौ आंनो नांगौ थांदो थां रुमाव दलद थाहैदो आंबो आंनि खामानि मावहैनोसै आंनि आइया आयं हौवानि जिउ जानो नागिरदों आंनि अनसुलि आयं सोरांस्रिनि जिउखौ आसखान्दा खालामनो नागिरदों आंनि आइया आरो आंनो जेरै बिमा बिफा नांगौ बेबायदिनोथ' आबै सानोबो बिमा बिफा नांगौ बे खोथाखौ आं हजम खालामनो हानाय नङा दिनै आंनि थाखाय आयंनि जिउआ बासिबाय मालाबाथ'
आंनि आइया सोरबा नङा सोरखौबा बेबायदिनो खालाममारथारगोन। बिदिब्लाथ' आङो बेबायदि माब्लाबाबो जाहोनो हानाय नङा। आं मोनथिनानैबो बोरै खोथाखौ लाखोमानो। आं बे खोथाखौ सोरनोबा खोन्थाथारगोन। आं बेबायदि रावखौबो आद्रि खालामहोनो हानाय नङा। आफा अलंबार, सानसे नोंसोरो बाहेरायाव मा खालामहैयो? फुङाव अफिसाव थाङो, अफिसनिफ्राय फैनानै न'आव थानांगौ। न'आव न'नि मानसिफोरजोंबो दसे सम होनो नांगौ। खालि बाहेरायाव नोंसोरो सानसे बाहेरायाव मा मावहैयो? आयै, आंनि लोगो सासे अफिसाव जमा मावनाय, बियो एक्सिडेन्ट जादोंमोन। दा बिनि एक्सिडेन्ट जानायावनो आं दसे थांफानानै बिखौ मदद हैदोंमोन। बेफोरबायदि लोगोनि खैफोदनि समाव मदद होनायखौ आं जेबो बुङा। मालाबा नोंनोबो आंनोबो नांगौ जागोन। लोगोखौ मदद होनो हानायानो जोंनि खामानि। खोनासंलाय, नोंथ' दिनैल'सो लोगोनि एक्सिडेन्टआव नोङो लोगोखौ मदद होनो थांबाय। अयनो बाखि दिनफोराव नों बहा थाङो? बेफोरबायदि नङा फिसा। नों दा बिफा जाबाय। आरो सासे हिन्जावनि नों सासे हौवा, सासे फिसाजोनि नों सासे बिफा। नों बुजिनो नांगोन माबे समाव नोंनि हिन्जावा नोंनिफ्राय मा हास्थायो, मा समाव नोंजों दसे जिरायनानै नोंनि हिन्जावा सम हगारनो हास्थायो, मा समाव फिसाजोआ नोंजों रायलायनानै नोंजों बोथिसे ओंखाम जानो हास्थायगोन, फिसाजोआ मा समाव नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो हास्थायगोन, नागिरगोन। बै समाव जुदि नोंखौ मोनाब्ला नोंनि हिन्जावनि गोसोआबो दुखु मोनगोन, नोंनि फिसाजोआबो गोसोआ दुखु मोनगोन। बेनिखायनो मावनो गोनां थांनो गोनां खामानियाव थांनानै बाखि समफोरखौ न'आव न'खरनि मानसिफोरनोबो होनो नांगौ। हारे, बे फाग्लियालाय मा जालायखो? हारे दैजि आइ, मा जाखो नों सना? मानो गाबदों? नंगौलै आबै, नंगौ। नों बुंनाय खोथाफोरा 100% सैथो। आबै, नों थाब थैनो नाङा। नों गोबाव जोरनानै था जोंनि न'खराव। हारे आबै, मा जाखो? जानोबा बे फाग्लियाबा माखौ गाबखो? माबा दुखु जाखो बिहा? आं फाग्लि नङा बाबा, नोंसो फाग्ला। नोंसो मिन्थिया साला। आबै बुंनाय खोथाया सैथो। आं मालाबा नोंसोरजों थानानै, नोंसोरनि गेजेराव थानानै नोंसोरजों खोथा रायलायनो लुबैयो। मालाबा आं फरायनो हायाब्ला नोंसोरजों फोरोंजानो लुबैयो। नाथाय नोंसोरथ' आं दसेबो सम होआ। साख्रि मावो होनना खालि अफिसाव थाङो, खालि फैयो, खालि बाहेरायाव थाङो। मालाबा हराव नोंसोरो आंजों जिरायफानानै आंनि फरायनायखौ डिउटि होफेरदों? मालाबा डिउटि होफेरदों? मालाबा आं फराया नोंसोरो नोजोर होदों? मालाबा आं माबा मोनसे जानो लुबैदों, नोंसोरो सोंदों? बहाबा आं बेरायनो थांनो हास्थायो, नोंसोर लाङो? गैया, नोंसोरथ' आंखौ ओरैनो जोनोम होदों, ओरैनो फेदेरदों। उन्दै समावबो नोंसोरो आंनि खि हासुदै सुनो मोनाखै, बिबैयासो मावजोबदों। थेवबो नोंसोरो दिनैबो आंखौ जोथोन लाया, खबर लाया। आबै, दिनै जुदि आं बे नखराव गैयामोनब्ला सोरनि जिउआ मा जालांगौमोन माला, बेखौ नोंसोर बोरै मिन्थिबावनो? बाबा, जोंनि आइनि आखला जोबोद गाज्रि जालांनो हमबाय। नों मानो एसेबो आइखौ नों थर खालामा? आइनि गोसोखौ नों मानो हमदाङा? आइया बबेथिं सोलिदों, मा खालामनो हास्थायदों, नों मानो एसेबो बिसार खालामा? बाबा, नों दिनैनिफ्रायनो न'आव थादो, नों जेरावबो दाथांसै। नों जुदि न'आव थाग्रा जायाब्ला माला मा जोंनि न'आव मा गिदिर समयसा जागोन बेखौ रावबो नोंसोरो मिन्थिया, नाथाय आं हमदां हाबाय। आबै, आं जोबोद गिबाय। आयै, देरहा फिसा, आबैया दिनै जोबोर गिदिर खोथा बुंलांदों। नों थर खालामदों? बुजि एसे हादों, थेवबो हमदां हाजोबाखै। दैजि फिसाजोआ माब्लाबाबो खोथाखौ बियो सिदा बुङा। इनडाइरेक्ट खोथा बुङो। हमनो हाया बिनि खोथाफोरखौ। निस्सय बियो माबा मोनसे खोथा सिखोमादों। आं बेखौ सेबनांगोन। थारैनो न'खराव माबा मोनसे जानो हमदों। आरो मा जानो हमदों बेखौ बियो मोजाङैनो मिथिगौ। बेनिखायनोथ' फिसा आं नोंखौ बुंदों, बाहेरायावल' थानो नाङा। बाहेरायाव थाबाय थायोब्ला न'खराव मा जागोन बेखौ नों जेबो मिथिया। बेनिखायनो हौवा मानसि जानानै जेब्लायबो जेथिंबो नोजोर होनो नांगौ, साननो नांगौ। फिसा, दिनैनिफ्राय न'आव थाग्रा जादो। दे आयै, थाथ'दो। बे आंनि बाबा सासे, बेबो न'आव थाथारा। जोबोद रागा जोंबाय आं बेखौ। नायना, न'आवनो गैया। गासैनोबो खबर होबाय। आं साख्रि मोननायखौ गासैबो मिन्थिबाय। नाथाय आं दाबोसिम बाबानो खबर होनो मोनाखै। बबेयाव थांदों बियो? फैथोंल'। बेखौ आं ओरैबायदि बोराबगोन, बाबाखौ ओरैबायदि बोराबगोन, माथोखौनो होआ आं बेखौ। माथो समबो जाबाय। आंखौथ' 9:30 बाजियावनो सहैनो होदोंमोन।
माथो हनै टाइमाबो जाबोबाय आं गोख्रैनो ओंखारनांसिगोन सम बायदि खारनो सोलोंब्लासो मानसिया जेरावबो जौगायो समजों थगायजायोब्ला जों जेरावबो थगायजागोन आबैसा आगै मा खबर आब' हारे बिनानाव मा जाखो खोथा गैया बाथ्रा गैया मानिथो गाबखो बिनानाव मा जादों गोख्रै बुंदो हनै आंहाबो अफिसाव थांनांगौ सम जानानै फैबाय बारा सम गैला आखायाव बुंदो बिनानाव मा जादों आब' 1 मिनिटनि थाखायनो दिनै आं बासिबाय नङाब्लाथ' आं दायो जानांगौ गोथै सोलेरावसो थागौमोन नोंसोरो आंखौ नुनाय नङामोन आरो आं दा नोंनि सेराव फैनानै नोंखौ बिब' होननानै लिंफैनो मोननाय नङामोन 1 सेकेन्डनि थाखाय दिनै आं बासिबाय हारे बिनानाव थोद फाग्लि मा बुंदों नोंलाय मा जादों आब' दिनैनि दिना जोबोर गाज्रि दिन जानांगौ खाफालाव सोरखौ लिरनानै दोनदोंमोन दिनै सोर थैनो गोनांमोन दिनै नोंनि बाबा आयंआ थैनो गोनांमोन ना आंमोन नाथाय गसाइनि अननायाव दिनै जों सानैबो बासिबाय आब' बिजि नों मा खोथा बुंदों आंनि बाबाया थैनो बे माब्रै जानो हागौ नों मा खोथा बुंदों खोनासं बिजि आंजों खोथा रायलायोब्ला मोजां रायलाय जेसेबांखि खोथा रायलाया मानो थेवबो बे गेजेराव आंनि बिमा बिफानि थैनायनि खोथा माब्लाबाबो खुगायाव दालाबो आंनि बिमा बिफाखौ आं मालाबाबो खोमाना लानो हास्थाया दिनै आंनि बिमा बिफा दङ होननानैसो आं दाबोसिम थांनानै दङ नङाब्लाथ' मा समाव आं मा जालांबायमोन बिमा बिफानि अननायावसो दिनै आङो सासे गिदिर मानसिबो जानो हाबाय सरि आब' खोथाखौ नों बुजिनो हास्थायासै आं मा खोथा बुंनो नागिरदोंमोन जुदि नोंनि सिगाङाव आं माबाफोर नों दुखु मोनथावना खोथाफोर बुंबायब्ला अन्नानै आंखौ निमाहा होदो सरि आब'